खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 25 आगष्ट 2020 मंगलबार। फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय चिरां जिल्ला भुटान बर्डार ओनसोलनि देवस्रि दैमानि दालां सानिफ्राय साइकेलजों दैयाव गलांनानै जायगायावनो थैनांगौ जाबाय। मैयाहाय जादों बे जाथाया। थैनाय मानसिया बर' नङा, बे जाहैबाय हारसा मानसि। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीराव थानाय रायजो राजा बिथांमोना गंनै जिल्लायाव इन्टारनेटखौ रेस्ट'र खालामखांनायनि उनाव गासिबो जिल्लायावनो इन्टारनेटखौ नांसिगौ होननानै दाबि खालामदों। माने जम्मु एन्ड काश्मीराव इन्टारनेटखौ मोननैल' जिल्लायाव 4G खौ रेस्ट'र खालामनानै होबाय, नाथाय गासिबो जिल्लायावनो 4G इन्टारनेटखौ होजोबाखै। दा बेनिखायनो जम्मु एन्ड काश्मीराव थानाय रायजो राजा बिथांमोना दाबि खालामदों गासिबो जिल्लायावनो 4G नेटखौ नांगौ होननानै। गुबुन फारसेथिं मैयाहाय उत्तर प्रदेशनि बालियान जिल्लायाव सासे हिन्दी निउज चेनेलनि जार्नालिस्ट बिथां रतन सिंहखौ माखासे दुथांफ्रा गुलि गावनानै बुथारबाय। दा बै बुथारजानाय नखरनो उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टार बिथाङा 10 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै दहाय फुङाव फोसावनानै होदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय इन्डिया आरो बांलादेशनि इम्पर्टेन्ट डिरेक्टर जेनेरेल लेभेलनि सावरायलायनो गोनां हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय। बे सावरायनाय हाबाफारिया बांलादेशनि ढाकायाव जागोन। दान मोनसेनि उनाव जानोबो हागौ, बेखौ जों रोखायै बुंनो हाया। नाथाय बे दानावनो जानो गोनांमोन बे सावरायलायनाया, नाथाय बे सावरायलायनायखौ दोनथ'नाय जाबाय। फैगौ दानाव जानोबो हागौ। लोगोसे जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 60,975 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोनदों। गुबुन खौराङा जाबाय पाकिस्तान आर्मि, इन्डियान आर्मि आरो चाइनिज आर्मि बिथांमोना फैगौ दानाव एक्सारसाइज पार्टिसिपेट खालामनो थाखाय रासिया हादोराव थांगोन बा रासिया हादोराव बाहागो लागोन। जोबोर मोजां खौरां। पाकिस्तान आर्मि, इन्डियान आर्मि आरो चाइनिज आर्मि बिथांमोना खौसेयैनो थागोन आरो बिथांमोना एक्सारसाइजनि बागै पार्टिसिपेट खालामनानै देखायगोन रासिया हादोराव। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि रियासी जिल्लायाव मैयाहाय हराव गोबां अखा हानानै लेन्डस्लाइड जानानै नखरसेयैनो गासिबो थैजोब्बाय। नखरसेयाव गासै 4 फेमिलि मेम्बार दंमोन। उन्दुलांनाय समावनो सिमां बायदि थैनानै थाबाय। बे जाथाया मैया हरावसो जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय जम्मु एन्ड काश्मीरनि रियासी जिल्लायाव जादों। लोगोसे जोंनि बे सा सानजा भारतनि मणिपुरनि सासे क्लास 9आव फरायनाय बालदीप निंथौजामा कर'ना भाइरासनि मबाइल गेम बहनदों आरो बै गेमखौ दा लन्च खालामनाय जाबाय। बै गेमखौ प्ले स्ट'राव मोननाय जागोन। बे गेमनि मुङानो जाहैबाय कर'बाय। नोंथांमोना बे गेमखौ डाउनलड खालामनो हागोन प्ले स्ट'रनिफ्राय। बे जाहैबाय क्लास 9नि सासे गथ'। क्लास 9नि गथ'आनो मबाइल गेम बहनबावदों। वाव, जोबोर मोजां खौरां जोंनि बे सा सानजा भारतनि थाखाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो सानफ्रामबो नोंथांमोना आङो रादाब बा खौरां लाबोबाय थायो। बाय बाय।